हेलौ सिनाफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ। दिनै फुं जानाय खामानि मोनसे गोदान भिडिअ खनसे खालामबाय। बिदिबा नोंथांमोना दिनै न'खर नायनांबाय थादो। आङो दिनै मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननि एसे शेयार खालामनो हासै। सिनाफोर नै सनाफोर, आंहा फिथोबसो गाननांलायबाय, माने आमाय मोननाय बायदि जादों। हासुदैयाबो गोजा जाबाय थादों, ओमफ्रायसो उन्दुनो उन्दुनो ओंखारबाय थानायखाय फिथोब गानबाय आङो। नै फुं जालायबाय, मा जानो मा मानो जाखायो आरोखि। दिनै एसे आलु परथा बानायना होनोसैलाय आं फिसाफोरनो। आलु परथा रुटिफोर नङाबानो फिसालाया जाया आरोखि। बेखौ बानायना होनोसैलाय आं एसे। आयै, कुकाराबो नै दालिया रुनायैनो जादों आरोखि बिसोरो। ओंखायनोसो माबा आयं केसरिबोन गैया होनदों दालिखौ। बिजायंखौ आङो मैया दालि संनो रोंगौना रोङा होनबाय, रोंगौ होनबाय। आं गामिनिफ्राय एसे लेट जानायखाय आङो दालिखौ संग्रोदो दे होननानै खिन्थादोंमोन बियायं हिनजावखौ देरसिनखौ। रोंगौ होनबाय बियो, ओमफ्राय संखांबाय होनलायलायबाय। दाना आंहाबो न'आव फैनानै सफैनानै जा लोमजानो ओंखारबाय। संखांबाय नालाय संखांबाय, नायनोबो रोङासै। ओंखामखौलाय संनो रोंदों, ओंखामालाय नै मोजां जादोंमोन। ओमफ्राय नै बेखौ ओरैनो रुनानै जाबाय आरोखि। दाना जानाय समावसो आं लोमजाफुनानै उन्दुनानै थाबा खिन्थाहैबाय, आयं दालियानो खिस्रिस जाजोब्बाय होनबाय। नै रुनायैनो जाबायबा बोरै खिस्रि जाया जानो? दै एसेल' होनानै रुदोंमोनबा आङो। दा बेखौनो दालि जहल बानायफिननांसिगोन समबार होनानै। खम जारला, माने रोङाखै आरोखि होननांगौ। ओमफ्राय थाइजौ आसारबो एसे बानायनो नागिरदोंमोन आङो। मैयानो हानानै मोनायाव सोमनानै दोनबाय आं संख्रि हालदै होनानै। दिनै माथो सान्दुंआनो गैया। ओमफ्राय बेखौ दा फोरानसै, बानलु गोरान। आलु पराठा बानायसाबलायबाय नै दिनै। बानाय थांबायबो, लास्ट फिसाजोआबो जानानै थांबायबो। हास्लाबा हास्लाबा जायो, फिसाजो थाङागौमानि जाबाय। ऐ सिखारद' सिखारद' सिखारद', नास्ता तैयार। माथो सिखाराखै स्कुल गैयिफ्रा? स्कुल गोनांफ्रा जायै जायै थांजोब्बाय मालाय। ओरैबायदि अखा हां हां जाबाय, ओमफ्राय गोसोम जाजोबखाबाय नै। हायदै, गरमसो मोनजोब्बायहाय। देनजार अखा फैखासिगोन बायदि जाबाय, खोमसि जाजोबखाबाय। रौ रौ होबोगौबो खोलानि अखा। थारुनानै बिबोनां लाबोनायमोन माबानिफ्राय, बबेबा हरै सरलपाराथिंजायनिफ्राय लाबोनायमोन जाहैदों। बिफां जाजोबनो नागिरबाय नै, ओरैनो जाजालाथाय। थाइजौ आसार खालामनो दाख्लै सिरिनायखौ लाबोनायाबो नै गासिबो गाज्रि जाजोब्बाय। माने गोजौनिफ्राय सिरिनाय नालाय गावनाय मानाय दंमोन नालाय। ओमफ्राय दाना आंबो जैदिन लाबोदों ओइदिनखालि हानायबो जायासै, सेस गाज्रि जाजोब्बाय, गारहरजोबनांसिगोन। एसेल' बानाय मोनबाय। दा मैयासो बिराद मोजां सान्दुंमोन, दिनैथ' सान्दुंबो गैया, मारै फोरानबावनांगौलायथाय? अक्सिजेन मोनग्रा फुलनो आवगायाव गुवाहाटियाव गायनायखामोन, दा गोदान गायफिनदों आरो। दंबावोमोनथ' ना हजोंहाय बेबायदि बथला लाबोदों। दंखायोसो। हा? गंनै दंबावो। अबे गं दं? बे गायखानाय दं, बेखौ सुनांगौसो, बथला मैलाथार। बैथिं दोनदों। बेखौ आं सुनासो लाबोदों, बे गाहायाव मोननै गैयामोन दोननाय। बथला साइज गोनांखा, जौ गोजानि माबालायबावसो ना बियो बिफा ब्रान्दि। अक्सिजेन मोनो बिदि। ब्रान्दिनि। अक्सिजेन मोनोनो, अक्सिजेन। गायदो दे, दंबावो। ओमफ्राय बिफाङा फुलावबो गुवाहाटिनिफ्रायनो लानानै फैखादोंमोन, बे फुलखौबो गाज्रिसो जाजोब्बाय। ओमफ्राय आंनि एल'बेराया बोरो? हनै एल'बेरायाबो जि मोजां जाफिनबायहाय सिबाय। सफारियाबा गोथाव नामामोन, दानफैखानांसिगोनलाय, उफाय गैया। हो, जायगा मोनाना बिथिंजाय, मा जायगा मोननांगौ? एसे देरहां दोननानै ओमफ्राय जानो मोना माथो। दालाय साब फुनाव आरो एसे दोननानै फांखा बानायसां। मालाय गोजौआव खरला बिफां गायदों मालाय। ए फिसा फिसायाव मोनो खरला फिसाजारसो बे, होमबालाय फिसाजार। बै मोदोमफुलालाय सोरनि? बैसिनि ना नोंसिनि? ए जा गोजौ जादों माथो ना? थाइदों बिबार, बिबारबो बारो, बिबारबो बारो। जो बोरमा जानोहाय र' मालाबा जाबा लांगोन। ओरैनो लाब्रासो गोथाव मोनो आं। सबाय बिमासो गायनांगौमोनथ' ओरै सबाय बिमासो जि मोजां जागौमोन। फांखा साफा खालामदों मालाय नै। दै गिसिजोंसो बानायनांगोन ना? नै बे माथो फांखाया नै बे फुगारबावनांगौथ'। माजों सुनांगौ दाना? स्कट स्प्राइटजों। देनजार अखा हाबाय नै। गुरुं रुं गारां रां गुरुं रुं गारां रां जालायबाय। दिनै सानसे बिदिनो हागोन साइससो जालाबायबाय बोथोरा। आयदै एखनबा सान्दुं एखनबा अखा मा जाबावनांगौ जाखो बे दिनजोंलाय। ग्रोम हाखाबाय। ओमफ्राय नै आंना आसारा मैयासो बिराद मोजां सान्दुंमोन, दाख्लि हानो हानाय मोनबा लोमजाब्रबबाय बायबाय नालाय गैया हानो मोनासै। दालाय माजों रानबावगोन बेबा। दा मोनायाव फांखायावसो होनानै गाबोनसिमावसो सोनो मोनहैनाय जासिगोन। मा एसेबां अखा मोफ्लामखो अखा मोफ्लामनायाबो। ओरै न'आव थांसैलाय एसे। मैयानि माबा वासिं मेसिन लायबावनांगौमोन ना, मैयाथ' मोनसेल' लानानै फैबाय, दिनै मोनसे लाबोबावनांगौ। आयौ फैथारो गारिजों। मोनायाव एसे सार्ज होनानै दोनबाय। थांनोसैलाय, बेखौ लानानै फैनानैसो आरो न'आव थांफिनबावनांगौ। अखायाबो नोगोर हाखाबाय दिनै। दाबो दंबावोसो फिसा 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 फिसानो। फुंनिफ्रायनो अखा। गारि सुनो मोननांगौआ होनसै। हो? गारि सुनो मोननांगौआ होनसै। ओइ मोननायालाय मोनगोन, मानो न' सिङाव सुना बोयोना। गारिबो सुनानै गालांनांगौ, गाबोन थांसिगोन नालाय नोंगुमैया। गारिबो सुनानै गालांनांगौ, बिराद खामानि दंबावोसो, माबा लानानै फैनानै मावसाफैबावनांगौ। ओंखाम ओंख्रि संनानै गारबोखाबाय। दैया ओरैबायदि बाना बायदि जाजोबलायबाय। एसे अखा हाबानो बाना जाखायो। एसे अखा हाबानो बाना जाखायो। नै नै बाना जाजोब्बाय। नया दुकान बनवा रहा है, ये देखकर।